Hey guys, खुलुमबाय लोगोसे आंनि संजना ब्लग चेनेल गासिबो फिन खेनसे बरनाय थाबाय स' लोगोफोर दिनै जोंनि गामियाव हाबा दं आरो स' फंबायनि हाबा फंबायासो हिन्जाव लाबोग्रोबाय स' लोगोफोर बेखौनो नोंसोरजों शेयार खालामनो सानदों हाबानि रिसेपसनखौ स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय स' आं दायो ओंखारखांबाय ओमफ्राय दा थांनोसै स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय स' थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आंनि मेहेन्दिया जानला मोनला आखिबाय ओमफ्रायो हराव हिन्जाव गोदानखौबो आखिना होबाय आरो माने जों बिदि आखिनाय प्रेक्टिस गैया नालाय ओमफ्राय बिदिनो जेरै मेरै आखिना होबाय आरो सोलोंफोर थांबाय थारो दा हारसिंसो लोगोफ्रा थांजोब्बाय आरो स' गाइस नै आं दायो हाबानि न'आव मोनफैबाय आरो ओमफ्राय नै नायनो हागोन नोंसोरबो डेक'रेसनखौ माबायदि खालामदों मोजाङानो नुदों डेक'रेसनखौलाय स' लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय आं भिडिअखौ खालामलांबाय थानोसै माबोरै जागोन मिथिला आङो एडिट खालामनायावसो मिथिसिगोन ओमफ्राय नै खैना गोदानखौ सुन्दुरि खालामनो थाखाय एसे माबा दाफबना होगासिनो आङो लोगोफोर रोङाबाबो एसे सिम्पोलैनो देलायहोबाय आरो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम देलायनोथ' रोंखाया गावबो देलायनो रोंखाया थेवबो ओरैनो रोङाबाबो सोलोंदों आरो लोगोफोर Nah, hawak dan ada semuanya. Hai namanya. Dah pose kena tanggung jawabnya. Oka nalai sih jabai apa ya ni? Mana? Ay bisa nanggun. Oh ya kan sa. Oka ni. Oka nalai sih kalau main apa ke? Oka betul ni apa? Kapan naik dah ini? Kau ada? Kau ada? Tim foto lagasnya. Aku belah nih. Bapak. Ay di sana nanggelai. Mabadi, oka na yo. Haba san mo sang ide oka ba no? Dalay mo sa nato sanay. Habrun ta kayo subida sabay. Sa oka na ni habrun ta sabay oka na ni. Delenian saya tidak ber. Agaiफोर मोनलायबाय जोङो आगै न'
उदैबो मोनबाय मा मोनसेखौ बुंनो दा जों रायलायबाय बुरै जोब्बाय जोङो देलायबाय आं देलायनांगौ हाबायाव शादी का मंडप यहाँ पर हो गया हाँ बहुत बारिश होना इसलिए इधर खाना है खाना टेस्टी ओमा बिदर कहाँ है ये मछली है और ये ओमा बिदर ये राइस ये दाल है दाल और हम लोग ठूस ठूस के खाने वाला है देखो अब इतना भीड़ हुआ है खाने में Tunggu aku nak kulit kulit ni nak beri. Tunggu aku leh ada menjeram leh. Is main nama sanggup kabain apa? Sana saya juga. Dah tu lah. Sama yang tu. Terus kau kau. Hari ni nama moti jago muda juga. Moti ni juga. Kamu saham bawa pada dosis siapa yang kai. Oke, betul sih kan. Mulai pada hari ini selama berjam. Haba nanti mondok ke setiap hari ini hari nungla. Karena haba kita sampai nanti kita ini semua mana baik. Ini sudah mulai. Angku saya. Sangat nada ya. Sama kita kan. So guys, nih habaया दा जासिगोन हरावसो दानदों नालाय हाबाखौ ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि बर'नि बाथौनि हाबाखौ माबायदि जायो तेरी लाडो परदेस होई Buhung Bhusumutari.
Ay, naman oh. Keredaan tuh udah lasing na. Ini video एसेनोसै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो आंनि चेनेलनि लिंकफोरखौ शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर स' दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट